Hello लोगोफोर जोंना थांगासिनो दङ थानायाव बेरायना फैनि सासे लोगो दोनना फैनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गुसुंबाबो गोलावबाबो इन्टारेस्ट खालामना नायबानो जाबाय भिडिअखौ सोर सोर थाङो देखायना हो केमेरामेन केमेरामेना गारियाव गाखोना लाबाय अलरेडि जों थांगासिनो दा लकेल ट्रेनाव थांगोन लकेल ट्रेन हमनानै थांगोन दा गारियाव गाखोबाय इक' गारियाव गाखोबाय गाखोनानै थांसै आरोना आवाजखौ एसे खोनानो हागोन रास्तायाव दङ नालाय लामायाव दङ गारिनि दावराव दावसि जायो नायलांबाय आरो भिडिअखौ ना गाइसफोर मोनफैबाय आरो ना लकेसना मोनफैबाय माने आरो थांबावनांगोन जायबा लकेल ट्रेनाव थांगोन नालाय बेनिखायनो लकेल ट्रेनाव गाखोहैनोसै टिकेट दाननानै लोगोफोरजों आरो नैबे ब्रिजा पानबिल होनना बुङो आरो बेखौ मुम्बाइनि बे खना खनला जागायफोर नोंथांमोना उनाव मिथिनो फैबा थांग्रा मानसिया सोरखौ बुंदोब्रा सोरखौ दोनैनायखौ आं दा उनाव सारप्राइज होगोन आंनो फाइनेलि लोगोफोर जोङो लकेल ट्रेनाव थारमाने स्टेसनाव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय टिकेट दाननोसै टिकेट दाननानै थांसै लकेल ट्रेनखौ नायनानै नुबाय जानांगोन नोंथांमोना बिथिं लाखिना दोनदो लकेल ट्रेना मुम्बाइनि एसे बेलेग जायो आरो ना आसामनि बायदि नङा आरो ना ट्रेनाव गाखोबाय गारिया सलायगासिनो आरो ना ओमफ्राय दा थांगासिनो जोङो थाने होननाय जायगायाव लोगो सासे ओरैहाय जोङो सान्दुं गोसा आरो ना बिनि मा खालामना उपाय गैया टिकेटफोरखौ दानना लाबाय लोगोआ लाथ'बाय टिकेटखौ 80 थाखा लाबाय टटेल गांबा साबानि गांबा 80 थाखा साबानि गांबा आरो ना भिउफोरखौ आं खनसे नोंथांमोन दिन्थिलांगोन माबायदि लामानि भिउफोरखौ बोरमाय लोगोफोर बेलापुर सिबुट मोनबाय बे स्टेसन आरो ना बिसोरनिया माबा बोरैबा नालाय मुम्बाइनिया स्टेसनफोरा बेखायनो खोमसि नुदों आरो ना लोगोफोर लाइट बागेरा होदो होनायालाय फाइनेलि मेमब्रु मुंब्रां जाना मोनफैबाय जों दायो मोनफैबाय फाइनेलि लोगोफोर थाने मोनफैनानै लकेसन जों नागिरगासिनो आरो ना नास्ता जानोसै ओंखाम फैबाय सानजौफु ओंखाम जायाखै फुङाव जानाय नायसै नास्ता जानोसै मा जानाय जायो नायनोसै र' अर्डार खालामनोसै ओंखाम फैजोबबाय बेसाराफोरा एकदम हालत खाराब जाजोब्बाय नैबो बैबो हालत खाराब जाबाय बिथांमोनखौ एसे जाहोनानै फुंनि एनार्जिफोरखौ लाबोनि नै बिथाङा फैसा होग्रा मालिक जाहैबाय नायनोसै जानोसै मा जाहोयो सामुसा आरो बे मा गाइखेर ना मालायलाय साटनि ओमफ्राय नैबे साटनिबो बानलु साटनि ओमफ्राय बिदि फैगासिनो दोङो पाव भाइ पाव जानोसैफ्रा जानोसै दे रेडि माबोरै जागोन जायो लोङै ओंखारबोबाय उदै मुदासे जाबाय साम'सा पाव जाबाय माबा माबि जाबाय भाजि साजि जानानै जों दा लास्ट लकेसन थांगासिनो दोङो अट' लानानै थांगोन आरो ना अट' लानानै थांनानै बेखौ सासे लोगोखौ दोनना फैनोसै दा फाइनेलि लोगोफोर मोनफैबाय आरो ना लकेसनाव ओमफ्राय थांबावनांगोन एसे जोङो अला बुक खालामनानै लानानै थांगासिनो दङ बाजेटआ एसे बारा लाबाय आरो ना थेवब्लाबो थांसै उपाय गैया फायखानायालाय अट' खालामदोंमोन अला साबा लाङा होनना बुंबाय बियो एक्सारसाइस खालामबाय एसे साब्रैल' लाङो अलायाव साबा लाङा थेवब्लाबो एक्सारसाइस खालामबाय बाय एसे होदेरनायखाय जाबाय आरो ना बिदिब्ला लास्टाव मोनहैबाय नोंथां आङो लोगो मोनसे लास्टाव
गाखोनांगौ जाहैबाय पाइपआव बुहुद खस्थ' जाबाय दिनै भगबान Oh my god, oh my god. बेयाव गाखोनाङोबा बुहुद माबा नांगोन दै एनारजि नांगोन नोंथांमोना नायनो हागोन नै बेसेबा गोजौ पाइपआव गाखोना दङ जोंथिंबो पाइप बिथिंबो पाइपआव गाखोनानै बेयाव मोनहैसिगोन आरो ना जागाया ओइथिं नायनो हागोन लामा बियो मेन रास्ता हाइवे ओरैहाय ओंखारसिगोन आरो ना सासेयासो ओंखारा Sekolah mana? ओरै बास'नाय जाया आरो बिथिं थांबाथाय माने गोजान जाहैबाय जाबाय ओमफ्राय बियो बिथिं माने बास' थांसिगोन आरो जोंना लोगोफोर दे मा नायबाय थादो नोंथांमोना लोगोफोर लोगो दोनना फैबाय आरो ना ओमफ्राय दा जों रुमाव थांगासिनो दोङो एसे इमसनेल जाबाय बेखायनो थारमाने भिडिअखौ लानाय जायाखै आरो ना जोंना थांगासिनो दोङो भिडिअआ गोलाव जाबाय बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लाइक शेयार खालामबानो जाबाय मोजां मोनदोंमोनलाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो ना लोगोफोर बाय बाय होजोबनोसै